थानो ट्रेन नेगासिनो आरोना आङो ट्रेन फैबाय Hello everyone, welcome back to my channel. So आं दा टंलायाव थांनो ट्रेन नेगासिनोमोन आरोना नै ट्रेना फैबाय माने गाबोन आंना प्रेक्टिकेल दङ आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो लोगोनि रुमाव थाहैखानो नागिरदों आरोना नेक्स्ट दिना मर्निंआव हाखु दाखु जायोथ' आं रौतानिसो एसे गोजान जायोना स' बेनिखायनो लोगोनि रुमाव थांना थाहैखानोसै आरो स' जनोनो सिट मोनाखै जोङो बहुद भिरमोन आरोना ट्रेनाव ओमफ्राय दा उदालगुरि सफैबाय आरोना उदालगुरियावनो 30 मिनिटसो थाखाबाय आरोना क्रसिं जागोन होनना सानदोंमोन बाट ट्रेनाबो सफैयासै आरो बिदिनो गोबाव 30 मिनिटसो लाखिनायमोन आरोना बर नांलायलायबायमोन आं दा सफैबाय आरोना ओमफ्राय दसे फ्रेस जाना लाबाय ओमफ्राय दा लोगोफोरा सा लोंगासिनो आंबो लोंनोसै लान्च जादों हाइजें पुरा स्पेसियेल गाबोन प्रेक्टिकेल दङ आरोना ओमफ्राय बेनिखायनो फैबाय आरो आङो लोगोनि रुमावसो दंफैयो आरो जोंना गाबोनो 10थानिफ्रायनो माबा प्रेक्टिकेल दङ आरो स' दा फ्रेस जाना लाबाय सा लोंनोसै मियायो आं जायनाव थाफैदों आरोना सुमिनियाव ओमफ्राय बार्थडे गिफ्ट आरोना ओमफ्रायहा आंनो फार्स्ट इउज खालामदों आरोना थेंक इउ स' माच सुमि नुजानो जि लाजिदो गाबोन देलायनानै नुजागोन ओमफ्राय आंखौ सानै हिन्जावसा दंबावो आरोना नुजायानो आगैमोन ओमफ्राय नुजायानो लाजिसोदो मालाय नै जानोसै आं दा गाबोन थांनो समाव बायनानै बुंदों ने थांदो आब' जाबायलाय गाबोन बेबायदि थागोन दा पुरा संनाय खुरनाय सोलिगासिनो आरोना लोगो दांदो बे बिथिंजाय बेदर संगासिनो ब्रयलार बेदर ओमफ्राय आं बिथिंजाय आरो नै देगासिनो हाइजें बानलु सामब्राम गुफुर बेदराव होनो आरोना स' जों दा जानो रेडि जाबाय दानोनो बिथिंजाय बुटजों पियाजजों फानलुजों ओमफ्राय बिथिंजाय मिट ओंखाम ओमफ्राय जोंना दालिखौ हायनानैनो लागोन ना जानोसै ओमफ्राय दा जाखांनानै जों एसे गाबोननि प्रेक्टिकेलनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन आङो बे मोजां जानि फाइनालि दासो नुजाबाय जि लाजिखायोलै बिसोर नुजानो समेला आरो बियो थेंक इउ स' माच दे समेला आंनो हेल्प खालामनो थाखाय ओमफ्राय जोंना गाबोनो माने एनभेलपाव सोनानै जमा होनांगौ आरोना स' बिनिनो टेनसन जागासिनो मादि जमा होनांगौ मादि मानांगौ रावबो क्लियारखै मिथिया आरो कलेजाव थांनासो मिथिगोन ने समेला कलेजाव थांनासो मिथिगोन स' बिनिनो माखाय प्रिपेयार खालामगासिनो जोङो ना रेडि खालामगासिनो आरो दा हरनि खैथा जाखो टाइमानो आरो समेला 9ता जाबायदां न' 9:15 जाबाय ओमफ्राय 10थानाव उन्दुनोसै आरो जोङो ओमफ्राय बिनि नेक्स्ट दिना आं फैफिनबाय आरोना इभिनिंनि 6थानि ट्रेनजों ओमफ्राय फैनायनि सिगां जोङो फुजानि नामाव माबा माबि एसे बायबाय आरोना लोगोदों आंदों दा आं न'आव थांफिननोसै बायखांनायनि उनाव स' न'आव थांफिननो रेडि ट्रेन नेगासिनो जोङो दा ट्रेन सफैसिगोन वार्निं होबाय